लोगोफोर नै बेदर बायनो थांनो नागिरदों आरोना माने सुगि गेटआवहाय माने बाजार खालामनो थांनो नागिरदों जों दा नै ओंखारबोबाय आरोना नै अखा नायदो बोरैबा जाना दङ नै लामाफोरा थ' धुला सुलाफोरा गैया जादों आरोना दासो थाबायना मोजां जासिगोन नङाबा गारि थांना होबाथाय धुला जासिगोन आरोना ना मा होनो नै थांगासिनो जों दा बिथिंगालि थांगोन सिद्दानो सानायाबो लावबायमोन सिननो गोनांमोन खिन्थु मा बुंबावनो दा बोरै नेहोबाय थानो आरोना हिनजावखौ थ' बिनिखायनो सिनथ'ला थ' नेक्स्टफोरावबो सिनसिगोन आरोना माबायदि मिनिदो नै मुनुआ मुनुनि मिनिना जों थांगासिनो थाबाय थांगासिनो आरोना नै सिनथिखालि लामाफोरा नै हाब्रु गोजा आरोना लामाफोरा नै लामाफोरखौ नाय नै जों मोजां लामाथिं फैयाखै नैथिं लोगो सासे दोङो बे लोगोखौ माथो होना थांग्रोनोसै आरोना ओइथिंगालि थांगोन जों दा ना मा होनो नै हासिब लानो नागिरदों आरोना माने न' सिबनो हासिब गैया माने आंनि लोगोनिफ्रायसो लाबोबाय दङ आरोना बिनिखायनो नै न' सिबनाय हासिब लादो लानो नागिरदों आरोना मोजां नंगौ नङा नांला दे नाङा नै लोगोफोर बेदर लानो नागिरदों आरोना माने ब्रयलार बेदर लानो नागिरदों ओमफ्राय नै दानगासिनो आरोना ब्रयलार बेदर बांद्राय लाया आधा केजिल' लागोन आरोना सानै मानसिसो नालाय बिखा इसे हो नै सुकि गेट दलं सिङावनो आरोना जों बाजार खालामनाया नै दलं गोलावा बे सुकि गेट बेयावनो आरोना ब्रयलार जागोन होनबा नोंना ब्रयलार जागोन नामा टट' जागोन मुनु नोङो टट' जागोन टट' जायोनोलै मुनुआ नै नै मैगं लाबाय दङ आरोना जों दा मैगं लादो सबजि बाजार खालामबाय दङ आरोना नै सानदेया नालाय दिनै बाजार खालामनो फैदो गासिबो लाबाय सुकि गेटआवहाय ब्रिज सिङाव नै ब्रिज सिङाव दङ आरोना दावरावलै खोनागोन खोनाया मिथिला आरोना माथोखौहाय बेखौ बेसे होगोन आधा केजियाव 20 थाखानि मिलायना हो होमबा हिन्जाव भिन्दि लानो नागिरदों आरोना आं जाया भिन्दि बेखौ बुंदों आं फवासेल' ला होननानै खिन्थु आं जाया नालाय बियो जागोन बेनिखायनो भिन्दि लायोबा ला एसे होनना बुंदों आरोना आं जाया नालाय बेखौ लानो थिनदों बेयो जागोन नै 30 थाखा ना गोरान लादो आरोना नै ना गोरान सबजि आलु माबा माबि लाबाय नै ला थावबो लाबाय आरोना नै थाव लाबाय ओमफ्राय मा लागोन जाबाय ने बेसेबां जाखो 80 90 130 गासै बाजार खालामजोब्बाय आरोना ओमफ्राय साथा लानो नागिरदोंमोन नै दखानानो खुलियाखै मालफोरा बहननाय दोङो खिन्थु नै ब्रिज सिङावनो आरोना ब्रिज सिङावनो बाजार खालामनो फैदों ओमफ्राय साथा लांनो फैदोंमोन दखानफोरानो खुलियाखै नै अखा होयो नालाय सान्दुंबो ओमफ्राय साथा लांनो फैबाय दखानानो खुलियाखै दाबो आरोना दखानिखौ नुनायबा लाना थांनो हागौमोन साथा दोङोमोन ना मा होनो बाजार लाबाय नै आंनियावबो दोङो माबा माबि लाबाय साहा लोंनो नागिरदों साथामबो नै जिरायना दोङो साहा लोंनो थाखाय नों नामा मोनो माबायदि देखायदो नै साहा लोंनोसै नै साथाबो बायनो मोनदिया दखाननियानो गैया दिनै साहाखौ लोंना लानोसै आरो साहा लोङा होनबा साहा ya udah korban gede ini mana kan yang singgrahan jadi jang nih ngam tuh jana pi kadeane ngam jana pi babu salun saya salun dulu gitu hah ngam kipin deh mana tinggi deh ngam kipin deh nih nih saya मोनफैबायानो जोंना सालोंनोसै बाजार खालामना जानानै न'आव थांगासिनो आरोना साहा लोंबाय दा न'आव थांगासिनो माने रुमाव थांगासिनो आरोना नै रुमाव थांगासिनो जों दा नै
थांबाय दङ आरोना नै लामा जिं जिं थाबायना थांगासिनो आरोना गारि सारि फैयो बेनिखायनो जिं जिं थानांगौ जिं जिं थांनोबो नै दै जाजोबना दोङो हाब्रु जाजोबना दोङो आरोना गारिफोरा खाथि खाथिथिं थाङो नालाय थ' बेनिखायनो एसे जिं जिंथिं थाबायना थांगासिनो आरोना जोंनि गामि सिं सिं थांगासिनो आरोना नोंसोर गामि गेजेरसो बर' गोजा आरोना गासैबो बर' गोजा नै बाजार साजार लाना गामि सिं सिं थांगासिनो गासैबो बर'सो आरोना नै गासैबो बर' गोजासो थाबायनो हायाखै नै थाबायग'याखै आरोना नै माने थाबायबोबाय ना गोजान थाबायबोबाय नै रुमाबो मोनखाबाय नैबेनो रुमा मोनखाबाय नै हाबलांबानो जाबाय आरोना आंबो लादो थफ्ला थफ्लि नै माबा माबि गोलोमलांबाय आरोना आंखौबो नै रुम मोनबाय गोलोमलांजोबदो नै गोलोमजोब्बाय आरोना थ' मोनफैबाय आरोना रुमाव नै फेन सेन होना लादो माने गरम नांबाय नालाय थाबाय थाबाय अखाबाबो गरम जादोंलै एसे सान्दुं दुंखांनाय बायदि जाबाय नालाय थ' बेनिखायनो गरम मोनदों आरोना आरो गोजान मानि थाबायबोनाय नालाय माने थाबायबोबाय खुगायानो फैया फैया जालायदों गोजान थाबायबोबाय नै हासिब गोदान लाबोदोंमोन बेखौनो लाबाय थाबाय खासिया बाय बाय होदोंमोन नै बाव माबाय आरो मोनसे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना फेमिलि ब्लग भिडिअ थ' गासिबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बाय बाय हो नोंसोर चेनेल बाय बाय हो मोनो